आरो बिथांमोननि मावथि फारिया आरो बे समावनो नुजाथिनो हानाय जोंनि UN एकाडेमि फरायसालिनि गोरायुंसार जिल्ला बिथांजों हेफाजाब होनो थाखाय गुवारै बेखेवनानै बुंथिनो थाखाय जोंनिनो फिजिसिला बिजिरगिरि आफाखौ गुरैयै खावलायनाय जाबाय। मानगोनां बिलाइनि फिरफिला बिर होनायाव बाहागो लाफैनो हानाय मानगोनां जोंनिनो बर' फरायसा आफादनि आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि मावथि फारिया नोंथांमोन, लोगोसेनो धेमाजि जिल्ला बर' फरायसा आफादनिनो मानगोनां लेङाइ नेहाथारि, लोगोसेनो मानगोनां लेङाइ नेहाथारि, लोगोसेनो जोंनिनो बे UN एकाडेमि फरायसालिनि गोरायुंसारजों लोगोसे सिरिथा गासिबो जोंनि बिथांनि मावथिफारि बिथांमोन आरो दिनैनि बे समावनो बे बर' सानखौ लोब्बा लानानै दख'ना आइजोसा आफादनि फिरफिलाखौ बिरिगिरि मानगोनां आफादगिरि बिथां लोगोसे बिथांनि गासै मावथिफारि बिथांमोन, धेमाजि जिल्ला फौजदार सुबुं आफादनि लोगो नेहाथारि बिथां आरो लोगोसे धेमाजि जिल्ला गोदान फरायसा आफादनि लोगो नेहाथारि, लोगोसे सोलोंथाइ नेहाथारि बिथां, लोगोसेनो जोंनि बे फरायसालिनि मानगोनां गोरायुंजों लोगोसे गासै फरायसा फरायसुलि लोगोसे फोरोंगिरि बिथांमोन। दिनैनि बे समाव नोंथांमोना गासिबो बे दिनैनि सानखौ एसेब्लाबो सिगाङाव माखासे बिबुंथिनि गेजेरजों मिथिखाबाय। दिनैनि साना माखौ लानानै जों दिनै बावहाय दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों बेनि बागै आङो बारा गोलाव बुंनो सानाखै, मानोना सिगाङावनो बुंथिगिरि बिथांमोना माखासे बिबुंथिनि गेजेरजों बुंथिलांबाय। दा आं मोननैसो खोथाखौल' बुंनो सानदों, जिहेतु दिनैनि साना बर' माहारिनि मोनसे जोबोद गोसोखांथाव, गोसोआव लाखिथावना मोनसे सान। जाय साननि गेजेरजों दिनैनि बे सानावनो जिहेतु थानाय 1967 मायथाइनिफ्राय बर' फरायसा आफादनि मैखोमै नाजानायाव बर' माहारिनि थाखाय मोनसे आलादा न'खर रायजो दानो थाखाय जा मोनसे गोब्राबफोर मोनसे सोमावग्लुंनाय मोनसे हाबाफारिखौ दैदेनबाय थादोंमोन। दा बै समफ्रावनो माखासे जोंनि गेजेराव गोबां माखासे मावथि बिथांमोना बर' माहारिनि थाखाय देहा मोदोम नांसोमनानै गावसिनि जिउखौ बिथांमोना बावनोबो गियालासिनो हारिखौ थांना थानायनि थामोनथानि थाखाय, हारिखौ इयुननि थाखाय थांना थानांगौनि बेलायाव माखासे सान्थौजों दिनै गोबां बर' फरायसा आफादनिबो दिनै मुंख्लं